दिनै बर'नि सासे गागि फावखुंगुर रुंसारि टिकेन्द्रजित नार्जारि बिथांनि गोथार सारादु। बिथाङा 1952 मायथाइनि 22 नभेम्बर बे खालाराव जोनोम जादोंमोन आरो थांनाय 5 जानुवारि 2023 खालाराव जोंनि गेजेरनिफ्राय अरायनि थाखाय जानगारलांदोंमोन एबा रुंसारि जादोंमोन। बिथाङा सासे बर' हारिनि गागि फावखुंगुरमोन। बर'नि जा गिबिसिन आबुं सावथुन 1986 मायथाइयाव ओंखारनाय आलायारन, बेयाव बिथाङा सासे गोख्रों फावखुंगुर महरै बाहागो लादोंमोन, जाय आलायारन सावथुननि थाखाय रजत कमल बान्थाखौ मोननो हादोंमोन। बेनि अनगायैबो बिथाङा दायना, जिउनि सिमां, जोहोलाव, बासिराम जोहोलाव, हाग्रामायाव जिनाहारि बायदि सावथुनफोराव बाहागो लादोंमोन, फाव खालामदोंमोन। बेनि अनगायैबो बिथाङा फोरोंगिरि, फावखुंगुर फोरोंगिरि महरैबो बिथाङा गोबां हाबा मावबोदोंमोन। नैबेयाव बिथांनि माखासे गोजाम नेरसोन बा बिथांनि एवार्ड मोननाय, बिथाङा 2021-22 मायथाइनि जा शिल्पी पेन्सन बेखौ मोननो हादोंमोन। आसाम सरकारनि शिल्पी पेन्सनखौ बिथाङा मोननो हादोंमोन। बेफोराव बिथांनि माखासे बान्था मोननाय बेफोर दङ आरो लोगोसेनो गोजाम नेरसोनफोरखौबो बिथाङा बै समाव बाहायनाय माखासे मुवा बेसादफोराबो बेयाव दङ। फारि फारि बिथांनि बायदिसिना हाबाफारियाव बाहागो लाबोनायनि नैबेफोराव माखासे सावगारिफोरखौ दिन्थिफुंनाय जादों। बे बिथांनि गाननाय कट गस्ला, लोगोसेनो नै बिथांनि बाहायनाय मुवा बेसाद टर्च, सादाथिमि, थांखुथेमा, आस्थाम आरो बिथांनि नैबेफोर लावथि, टुपि, सेरजा, साथा बायदि मुवा बेसादफोरखौ बेयाव फारियै साजायना दोनदों। बिथांनि नैबे सारादुजों लोब्बा लाखिनानै गोसोखां बिसम्बि बेखेवनाय हाबाफारिबो लादोंमोन आरो बिसम्बिनि मुङा जादोंमोन आलायारननि जालाख' टिकेन्द्रजित नार्जारि। बे बिजाबखौ बर' साहित्य सभा बा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' बिथाङा बेखेवनानै होदों। बे जाहैबाय न'नि सिथ्लानि नुथाय। बेयाव बिथांनि सावगारियाव बिबार बावनाय बे नैबेयाव जादों। गोबां दैदेनगिरि रायजो राजा बिथांमोना दिनैनि जा रुंसारि जालाख' टिकेन्द्रजित नार्जारिनि सारादु बेयाव बाहागो लाफैदों। आसामनि बिधान सभानि जा बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङाबो हाबाफारियाव बाहागो लाफैदों। आरो इयुन जोलैनि थाखाय टिकेन्द्रनाथ नार्जारिया मोनसे गोजोन एग्जाम्पोल जानानै थायो। बेबायदि जाथे सासे मैखोम सासे फावगिरि बा जानो सोलोंनो बा जानो हायो, बेखिनिखौ आं आसा लाखियो। आरो बे सोमोन्दै डक्टर सुबुं समाजारि आरो सुजुगिरि रानि हेलेन वारि बिथांमोननि गोसोखां बिजाबखौ सेबखांनाय बेवहाय गासैबो बेरखांजोबगोन। दा बेवहाय नुजाफैनो हानाय बयनिख्रुइबो बैसोगोरा रन्जित बरगयारि आरो बिटिसिनि एडुकेसन डाइरेक्टर
न'खरनि बेवहाय गोबां जितेन्द्र नार्जारिनि